रुम सिंनिफ्राय दासो ओंखारदों जेरावबो थाङाखै दान्दिसे हाब थाइजौआ माथो खाना जाथावथावब्रा खाथियावनो दं मोनथोन मोननांगौल'नो नायदो एसे नै बेफोरबायदि खाथियावनो थाइजौ दङ हनै नै मोनबाथाय बेखौ हख्लायनांगोनलै जानाय नङा जिखियानो जादोला बा माबा मोनसेयानो जा एसे फुदला नुदों एसे गोजौनिफ्राय भिउखौ खोन्थाग्रोनि दे नोंसोरनो बै हाजोआ जाहैबाय बङाइगाव हाजो नै बेफोरो बै हाजोआ बङाइगाव हाजो माने ओरैबायदि मोजां नुयो गोजौनिफ्राय आइफन मोनबाथ' जाबायमोनसो सयथिबो ओरैबायदि सलिड जागौमोन आइफन मोनबाथ' हनै बैजोंबो दङ बिराद मोजां नुहुरो भिउआखौ ओमफ्राय गथ'फोरा बा भलिबल गेलेनाया नै गाहायाव ओमफ्राय हनै बैथिंजायबो सापागुरि रड बै बिल्डिं नुहुरनाया जाहैबाय बै रोमै रोमै नुहुरनाया बे बिल्डिङा खैला मैला थांनाय आमथिखा थांनाय नैबे बिल्डिङा खाथिनिया एसे थांबानो पेट्रल पाम्प मोनबाय आरोखि बियो बिदि स्रां जादों वेदारा मोजांनो बुस्रांनानै होगोरबाय माने गस्ला जि जोमबो सुदोंमोन नालाय आङो जेयानो जादोला मेन टपिकआव फैफिननोसै दानिया मेनबा आं जि खोथाखौ रायज्लायनो होननानै फैदोंमोन ना बेवहाय फैफिननोसै नै बै न'खौ गथ'आ जोंनिया मा होनबाय थायो बक्सिं गेलेग्रा रिंसोलै जाबाय थायो बिबोनांनि फिसाज्लाया बै गोजौआव जोबथा नालाय बेखौ माने बक्सिं गेलेग्रा रिं होननानै बुंबाय थायो दानिया फैनोसै मेन टपिकआव ना राजखान्थिनि मैया निउस लाइभ ओमफ्राय बहाबा निउस चेनेलफोरा एग्जिट पल बरनदों बा खोन्थादों गावसोरनि एग्जिट पलखौ होदों आरोखि ना माबायदि ओमफ्राय दाथ' ओंखारबायानो माथो UPPLनिखौ सोरबाया एग्जिट पलाव निउसफोरा होनाय बायदिब्लाथ' मोननै गाहामल' होदों नङा होमबा मोननै गाहामल' आंनि बुंनायासो जाहैमारसिगोन नामा आं बेखौ सानबाय थादों आरोखि एग्जिट पलाव आरोखि बिसोरनि एग्जिट पल ओमफ्राय निउस लाइभनि एग्जिट पलावहाय मा होदों मोनसेल' होदों आरोखि मोनसेल'द्रायथ' जानो नाङामोनथ' मोननैया एकदम मोजाङै देरहाथारनांगौ ओमफ्राय आरो मोनसेया नाज्रेद नुज्रेद थांनोबो हागौ बा थाङाबो जानो हागौ आरोखि मोनथामा बाद बाखि BJPनिखौ आं बुंनो थाङा BJPनिया बेसेबां फैगोन BJPनिखौ सासेल' होदों एग्जिट पलावहाय बोरैबाब्ला माने सानैल' होदों एग्जिट पलावहाय देरहागोनखौ आरोखि ओमफ्राय तामुलपुर समस्तियाव माने एसे बोरैबा होदों एग्जिट पलनि बायदिब्ला निउस लाइभनि एग्जिट पल बायदि थ' बिसोरनिफोरखौ नायोब्ला बेफोरबायदि जामार हैयोब्लाथ' एसे साननो गोनाङानो जागोन जोंथ' आरो थौले मेलेमनि मानसि आरो बैसोरबायदि जों गुवार बा अंकबो खालामनो हाया नालाय थेवबो आंनि अंकआव आंनि हिसाबाव बा आंनि बुजिनायाव आंनि मोन्दांथियाव आं जाखिनि रायजो राजाजों मतामत लाहैयो बा सोंहैयो रायज्लायो माने मोननैया बिराद मोजाङै देरहागोन आरोखि UPPLआ ओमफ्राय मोनसेयाव नाज्रेद नुज्रेद थांनोबो हागौ बा थाङाबो जानो हागौ बेफोरबायदि दा बयनिबो मतामत बायदिब्लाथ' बयबो आरामसे देरहागोन नङा होमबा बेफोरबायदि बाथ्राखौ होनो जेरैबायदि UPPLआबो दिनै नंगौ बिसोरबो दिनै BTCआव सरकाराव गैया दिनै होमबाबो जेननाय पार्टखौ लाया माब्रैथो जेननाय पार्टखौ लाखानाय नङा BPFआथ' BPF मालाय 28टा मोनखानाय BTC काउन्सिलावनो खुनु माबायावहाय बोरैबाबा एसे गोगोम थांबावगौमोनसो थ' नैबेवहायसो एसे बा बे बाराव माब्रै जायो एबारावहाय खारन आं
माने नै बिसोरनि सायाव एसे माबा लादों लानायालाय मा होननानै बुङो खारन बिथांमोना BPFआ दिनै एलायन्सआव दङ बे हिसाबै बहुत मोनगोन थांनोबो हागौ बिसोर बेसेबां मोनगोन आं बेखौ बुंनो थाङा BPFआ दिनै बेसेबां मोनना देरहागोन बेसेबां मोनगोन बेसेबां मागोन आं बेखौ बुंनो थाङा बेखौ होखाबायबो एग्जिट पलआवहाय मोजाङैनो बेफोरबायदि जेखियानो जादोला आं बारा बाथ्रा बुंनो सानाखै UPPLआ मोजां मोननैल'नो मोजाङै देरहानो हागौ आरोखि ओमफ्राय बे मोनसेया देरहानोबो हागौ बा देरहायाबो जानो हागौ खिन्थु ओरैनो मोनथामखौ लादों हिसाबाव खिन्थु मानसिफोरनि एग्जिट पलखौ नायोब्लाथ' आरो गैखाथारा दा गुबुननि एग्जिट पलखौ एसे नायनो दे आं होखादों सिगाङाव बबे निउसआ बा माबायदि एग्जिट पल बरनदों नङा होनबा एसामिस निउस मोननैनि दङ आं दंहाय बेखौ एसे नोंसोरनो खोन्थाना होनि आरो लोगोसे प्रमद बर' सारनि नङा होमबा गोलाव सम जाबायमोन बेनि भिडिअखौ होयिया नायनि खोनासंनाय नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव मा फोरमायहरबानो जाबाय চাওক এনে নিৰ্বাচনটো অসমত এইবাৰ ভাল হৈ গৈছে খুব এটা ভাল পৰিৱেশত অসমৰ নিৰ্বাচন হৈ গৈছে যদিও নিৰ্বাচনৰ আগত ৰাজনৈতিক দলৰ নেতাবিলাকৰ বিভিন্ন বাকযুদ্ধ কথা কটাকটি বকা চিতোৱা বিভিন্ন কথাবিলাক কৈছে ইলেকশ্যন খুব ভালকৈ হৈ গৈছে কিন্তু আমাৰ তামুলপুৰ সমষ্টিত আমাৰ দাৰাংগাজুলি অঞ্চলত ইলেকশ্যনৰ আগৰ দিনা এটা গুলি ফুটোৱা কাহিনী হৈছে চ' আদাৰৱাইজ চব ভালে আছিলে আৰু তাতো কোনো মানুহৰ জীৱন যাব লগা হোৱা নাই এইটো এটা ভাল পৰিৱেশ এটাত আমি পাৰ কৰালোঁ এতিয়া কথা হৈছে যে যিটো বড়োলেণ্ডৰ যদি 15টা সিটৰ কথা কয় তাত এইবাৰ UPPL দল হিচাপে আমি যিখিনি কাম কৰিছোঁ আগৰ নিৰ্বাচনবোৰত যিখিনি আমাৰ চেলেঞ্জ আছিলে বা আগৰ নিৰ্বাচনত যিখিনি বিভিন্ন প্ৰত্যাহ্বানৰ সন্মুখীন হৈছিলে এই নিৰ্বাচনত তেনেকুৱা কোনো প্ৰত্যাহ্বানৰ সন্মুখীন আমি হোৱা নাই আৰু UPPL দলে অকলে আমি কণ্টেষ্ট কৰিছোঁ আমাৰ কোনো এইবাৰ এলায়েন্স টিম নাছিলে এলায়েন্স পাৰ্টনাৰ নাছিলে এলায়েন্স দল নাছিলে এইটো ৰাষ্ট্ৰীয় হওক বা আঞ্চলিকতে হওক আমি অকলে নিৰ্বাচন খেলিছিলোঁ আমাৰ সমৰ্থন বুলি ক'লে অকল বড়োলেণ্ডবাসী ৰাইজে আছিলে আমাৰ সমৰ্থন বুলি ক'লে আমাৰ শুভাকাংক্ষীসকল বুদ্ধিজীৱীসকল এই অঞ্চলৰ মা দেউতা দাদা ভাইসকলে আছিলে গতিকে যিটো নেকি গণতন্ত্ৰত ৰাইজক ৰজা বুলি কোৱা হয় জনতা জনাৰ্দন সেইটোৱে আমাৰ একমাত্ৰ সাহস আছিলে আৰু সেইটো লৈ পেলাই আমি নিৰ্বাচনত অংশগ্ৰহণ কৰিছোঁ আৰু নিৰ্বাচনৰ শেষৰ পিছত কোনো ক'ব নোৱাৰে ভোটদান হৈ গ'ল আজি EVM মেচিনত কাৰ কিমান ভোট দিছে দিয়া নাই কিন্তু পৰিৱেশটো চালে আমি অসমত এইবাৰ আঞ্চলিক দলবিলাকৰ ভিতৰত শ্ৰেষ্ঠ হ'ম বুলি আশা ৰাখিছোঁ আৰু সকলো ৰাইজে যিসকলে ভোট দিছে যিসকলে কেম্পিঙত ওলাইছিলে চবেই কৈছে যে এইবাৰ UPPLৰ বহুত ভাল হৈছে এইকাৰণে মই আশা ৰাখিছোঁ যে 4 তাৰিখে যি ফলাফল হ'ব ইয়াত আমি এইবাৰ অসমত আঞ্চলিক দলবিলাকৰ ভিতৰত 1 নম্বৰত থাকিম সেইটো মই আশা কৰিছোঁ